13 बोसोर सिंनि जि फाइनाल गेलेनाय बेखौ बेखेवनानै माबायदि? दिनै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि नाजानायाव डिस्ट्रिक्ट लेभेलनि आन्डार 13 बयस फुटबल टुर्नामेन्टनि जोबथा खेला आरो बे खेलायाव बाहागो लाफैनो मोननानै गोजोननाय मोन्दों। बेखै जोंनि बे बिटिआर ओनसोला फुटबल खेलानि मोनसे हासार गोनां ओनसोल। बेनिखायनो दा बे ओनसोलनि सेंग्रा सिख्लाफोरखौ उन्दै बैसोनिफ्रायनो जों फुटबल खेलानि प्रति बोरैहाय गोसो गुदुं खालामनो हागोन, बिनि बाथ्रा सिन्था खालामनानैनो दिनै बिटिआर सरकार हिसाबैबो जों फुटबल खेलाखौ जेसेबां डेभेलप खालामनो नाजादों आरो फुटबलनि प्रति जोंनि उन्दै उन्दै बैसोनि सेंग्रा सिख्लाफोरखौ आकर्षन खालामनो नागिरदों। आरो बेखायनो बिभिन्न फुटबल इन्टारनेसनेल लेभेल आरो नेसनेल लेभेलनि खेला जों बेयाव आयजन खालामदों। बिनि गेजेरजों जोंनि गेलेग्राफोरखौ थुलुंगा होनो नाजादों। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादाबो बे बिथिंखौ नोजोर होनानैनो आन्सलिक लेभेल, बेनिफ्राय डिस्ट्रिक्ट लेभेल बायदि कम्पिटिसन फाथिदों। आरो दिनै उदालगुरि जिल्ला कमिटिनि आन्दाराव उदालगुरि डिस्ट्रिक्टनि आन्डार 13 सेंग्रा गथ'फोरनि जि मोनसे बादायलायनाय, बिनि फाइनाल खेला। आरो दिनै बिथांमोना डिसिसन, बे दुलाराय बर' फरायसाफ्रा डिसिसन लादों जे एबार नैबे माबायाव फाइनाल जायफ्रा चेम्पियन जागोन डिस्ट्रिक्ट लेभेलनि, बिथांमोनखौ स्टेट लेभेलनि खेलायाव हरगोन आरो बेयाव चेम्पियन जायोब्ला जों बेखौ नेसनेल लेभेलनि बेबायदि मोनसे आयजन, आन्डार 13 खेला आयजन खालामनो थाखाय बिथांमोना खावलायगोन होनना बुंदों। आरो बिनि गेजेरजोंनो जोंनि ओनसोलनिफ्राय नेसनेल आरो इन्टारनेसनेल लेभेलनि फुटबल प्लेयार दिहुननो मोनसे नाजादों। आरो जों आसा खालामदों बे नाजानाया साक्सेस जागोन। आरो जिहेथु दा गेलेनायखौ प्रफेसन हिसाबै बानायनो नाजादों, बिभिन्न खेला, फुटबल नङा, football, volleyball, cricket, hockey, kabaddi, badminton, lawn tennis, बे गासैखौबो प्रफेसनेल लेभेलाव मोनसे प्लेयार दिहुननो नागिरदों। आरो बेबायदि जों ग्रासरुट लेभेलनिफ्रायनो बिभिन्न जायगायाव खेला कम्पिटिसन खालामबा आरो बे कम्पिटिसननि गेजेरजों बेस्टनिख्रुइ बेस्टसिन प्लेयार दिहुननो हायोबा, बेनो बिथांमोनानो मोनसे समाव नेसनेल लेभेल बा इन्टारनेसनेल लेभेलनि प्लेयार जाहैगोन। दिनै दुलाराय बर' फरायसाफोर उदालगुरि जिल्ला कमिटिया बेवहाय दिनै फाइनाल माबाय, हल जिल्लानि गेजेराव बर्नगाव प्राइमारि आरो दिमाकुसि प्राइमारिनि गेजेराव दिनै फाइनाल गेलेनाय जादों। आरो जों आसा खालामदों बे खेलानि गेजेरजों मोजां प्लेयार सायख'लायनाय जागोन आरो बे मोजां मोजां प्लेयारखौ सायख'लायनानै मोनसे टिम बानायगोन आरो बे टिमा जोंनि डिस्ट्रिक्ट टिम हिसाबै दाजानाय जागोन। आरो बिदिनो सेलेक्टेड मानसिफोरखौ लानानै, डिस्ट्रिक्ट टिमफोरखौ लानानै स्टेट लेभेलनि टिम माबा कम्पिटिसनजों जों बाहागो लानो हानाय खाबुखौ मोनगोन। बिटिआर सरकारा फोसावदों जे आन्डार 13नि जे सुजित नार्जारि, बिनि मुङाव जिखुनु माने बोसोर खालामबोदोंमोन, बेखौ खुंनाया माबायदि खालाम? जों फुटबल खेलाखौ जिहेथु बे आन्डार 13थ थाखाबायानोसै, बेनि अनगायैबो जों गासैबो लेभेलनि फुटबल खेलाखौ दा जेनेबा इउएन फुटबल थाबाय, जोंहा नै बेवहाय मार्टियास फुटबल टिम थाबाय, हरिसिङाव बलिराम बर'नि बेबायदि फुटबल टुर्नामेन्ट थाबाय। बे गासैबो टुर्नामेन्टफोरनि गेजेरजों जों जेसेबांहाय मोजां प्लेयार दिहुननानै बेखौ डिस्ट्रिक्ट टिम बा स्टेट टिम बेबायदिफ्राव बादायलाय होनायनि मोनसे खाबु होनो नागिरदों। आरो जों आसा खालामदों बे साक्सेस जागोन, मानोना बिनि गेजेरजोंनो जोंनि गेजेरनिफ्राय मोजां प्लेयार जों दिहुननो नाजादों। खारन दिनै स्टेट गभर्नमेन्टआबो खेलाखौ बोरै दावगाहोनो थाखाय हागोन बिनि नाजादों। बेनिखायनो बिभिन्न जायगायाव दिनै जोंहा मोनसे मोनसे समस्थियाव मिनि स्टेडियाम, डिस्ट्रिक्ट स्टेडियाम थागोन। बेखिनिखौ स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय, दा दिनै बिटिआर सरकारनिफ्रायबो मोनसे मोनसे समस्थियाव मोनब्रै मोनब्रै, बोसोराव मोनब्रै मोनब्रै बिदि फुटबल प्ले माखौ फुटबल ग्राउन्ड डेभेलपमेन्टनि थाखाय स्किम होदों। आरो जों बिनि गेजेरजों अन्तत' गामि ओनसोलाव थानाय जोंनि फुटबल ग्राउन्डफोरखौ जों मोजाङै फोसाबनानै मोजां खेलानि उपजुक्ति खालामनो नाजागोन। आरो बेबायदि खालामना होयोबासो जों मोजां फुटबल प्लेयार दिहुननो हागोन। गिबि खेबनि थाखाय दुरान्ड कापआ बिटिसिआव क'क्राझाराव जानाय। जों बिटिआर सरकारनिफ्राय नाजानानै बेहेखे फुटबल खेलाखौ बांसिन इम्परटेन्स होनानै, जिहेथु जोंनि सुबुंफ्रा, जोंनि सेंग्राफ्रा फुटबल खेलायाव बुंनो थाङोब्ला बाय बार्थ, बर'फ्रा बाय बार्थ प्लेयार फुटबलाव, दा बेखौ मोजांसिन डेभेलप खालामनो थांखि लानानैनो थांनाय बोसोर जों आइएसपिएल खेला, बेहाय सा सानजा भारतनि गासै मोनजि सिक्स काउन्सिलखौ लानानै मोनसे बादायलायनाय खुंदोंमोन आरो बे मोजाङैनो जालांदों। आरो बेनि गेजेरजों जों अन्तत' सन्तोष ट्रफियाव गेलेनाय मोनसे खाबु मोन्दों। एबार जों बेखौ आरो एसे आपग्रेड खालामनानै एसिया लेभेलनि बेस्ट मोनसे कम्पिटिसन फुटबल ट्रफि, दुरान्ड कापनि ट्रफि, बेखौ जों जोंनि बिटिसि, बिटिआर ओनसोलाव लाबोनो लादों। इतिमধ্যे। फैगोन 5 तारिखखालि इन'ग्रेसन गेमा जागोन। आरो जों बिनि गेजेरजोंबो जोंनि गेजेराव थानाय प्लेयारफोरखौ मोनसे एनकारेजमेन्ट होनायजों लोगोसे जोंनि गेलेग्राफोर जाहाथे मोनसे फुटबलनि टेकनिकफोरखौ सोलोंनो हायो, माबा लेभेलनि, इन्टारनेसनेल लेभेलनि प्लेयारफोरनि टेकनिकफोरखौ जाहाथे नायनानै सोलोंनानै लानो हायो, बेबायदि मोनसे खाबु होनो नागिरदों। जा खरस पाति गोबां असुबिदा दं, खिन्थु थेवबो बिनि गेजेरजोंनो जा मोजां स्टेडियामबो गैया, थेवबो जों बिनि गेजेरजोंनो बे खेलाखौ खुंनो लादों। आरो इतिमধ্যे बे तारिख फिक्स जाबाय, नेक्स्ट 5 तारिखनिफ्राय आरम्भ जागोन। आरो जों आसा खालामदों बर' बिटिआर ओनसोलनि गासैबो रायजो राजाफ्रा बेखौ नायगोन आरो जोंनि सेंग्रा सिख्लाफोरखौ गेलेनाय बागै जों मोनसे थुलुंगा होनाय जागोन आरो बेखौनो जों मावफुंनो नाजादों। जों सानदों बे साक्सेस जागोन आरो बेनि गेजेरजों अन्तत जोंनि ओनसोलाव थानाय बे बर'ल' नङा, बिटिआर ओनसोलनि गासैबो फुटबल प्लेयार जायफ्रा फुटबल गेलेनो मोजां मोनग्रा, बे बर'फोर, राभाफोर, आदिबासि, गर्खा, जों जिखिनि कमिउनिटिया फुटबलखौ खोब इन्टारेस्ट होनानै गेलेयो, बिथांमोना मोनसे मोजां स्कप मोनगोन। बेनि गेजेरजों गावखौ मोनसे प्रफेसनेल फुटबल हिसाबै दाखांनायनि मोनसे खाबु मोनगोन, जों बेखौ आसा खालामदों। Thank you. सोलोंथाइ बोसोर 2023-24नि थाखाय फरायसाफोरनो गोदानै मुं थिसननाय लानानै फैदों क'क्राझारनि डक्टर सबा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स कलेजआ। क'क्राझार सहरजों नांजाबनाय हाब्रुबारियाव थानाय बिटिआरनि गंसेल' डक्टर सबा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स सरकारि कलेजाव दायो फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया अनलाइननि गेजेरजों सोलिगासिनो। फरायसाफोरा kokrajharmusicandfinearts.in वेबसाइटआव थांनानै मुंखौ थिसननो हागोन। 12 थाखो उथ्रिसारनाय फरायसाफोरा Bachelor of Fine Arts, Bachelor of Music आयदानि थाखाय मुं थिसननो हागोन। बे सरकारि कलेजाव मोजां सोलोंथाइजों लोगोसेयैनो हौवासा हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबुबो दं। गोसो गोनां फरायसाफोरा क'क्राझारनि डक्टर सबा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स सरकारि कलेजाव गोदानै मुं थिसननोब्ला नैबे मबाइल नाम्बार 9085292451 आरो 9365491257आव थोंजों सुलाद लानो हागोन।